खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 मे सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगियाव मोजां। जायखिजाया फालांगियावनो गोबां रां मुलाम्फा जानो हागोन। फालांगिनि फारसे बांसिन गोसो होगोन। वृष राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय समाजाव मान सन्मान मोनगोन। गावनि सन्मानखौ लानानै गोग्गानाय मोनगोन। मिथुन राशि। गुबुन गाज्रि साननाय हनायफोरखौ सोंखारिगोन। गाज्रि जाथायखौ निन्दा होगोन। गोसोआव गाज्रि साननाय थानाय नङा। कर्कट राशि। दिनै देहानि थाखाय मोजां सान जानाय नङा। हरखाब देहायाव बेमार आजार नुजाथिगोन। गाज्रि देहाजों जेरावबो आवगायनो हानाय नङा। सिंह राशि। नखरनि आंखालनि समाव फालांगिया सुफुंनो हागोन। फालांगिजों रां आरजिनो बांसिन गोसो होगोन। गोसोआव थुलुंगानाय फैगोन। कन्या राशि। सुथुरनिफ्राय एरायनो हागोन। सुथुराबो नोंथांखौ अनसायफिनगोन। उदां गोसोजों थांखि बायदियै खामानि मावनो हागोन। तुला राशि। गोसोआ सांग्रां जागोन। खामानिफोरखौ सांग्रां नोजोरजों मावफुंगोन। गोसोआव गुबुननि फारसे एसेबो गाज्रि नोजोर थानाय नङा। वृश्चिक राशि। संसारनि जेंनायाव गोग्लैगोन। नखरनि आंखालखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायलायनाय जागोन। दुखुजों समखौ बारहोनांगोन। धनु राशि। गोसोआ गोथार जागोन। गावखौ फोसाबनानै सान्थि मोनगोन। साननायफोरा मोजांनि फारसेल' जागोन। मकर राशि। रांखावरि सोलाय सोल'नि फारसे मोजां जानाय नङा। गुबुनाव रां दाहार लाथ'गोन। नखरा सोलिनायनि फारसे आंखाल नुजाथिगोन। कुम्भ राशि। हास्थायनाय बायदि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन। गोसोआ जोबोरैनो खुसि जागोन। नोंथांनि जाफुंसारनाया नाजानायनि सायावसो सोनारगोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलाय खमलाय जागोन। फिसा जेंनायानो गिदिर जाहैगोन। हरखाब बिसि फिसायनि सोमोन्दोआ गावस्रानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।